जमदुवार समस्तियाव मानगोनां BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन राजनितिक दोलो जेरै BJP, UPPL आरो GSP बायदिनिफ्राय गोबां मददगिरि रायजो राजाफ्रा वार्कार्सफ्रा BPF दोलोखौ मोजां मोननानै नैबे जमदुवारनि सराइबिल फिल्डआव लानाय जयनिं हाबाफारि बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारि सारनि नुजाथिनायाव आरो BPF दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव जयनिं जाफैयो 6000निबो बारा गुबुन दोलोनि मावथिफोरा आरो जों आसा खालामदों जिहेतु रायजो राजाफ्रा दा इलेक्सन खाथियावनो सफैयाखै बेसेबांबा गोबाव दंबावो 4-5 माससो बे इलेक्सन जानायनि आगोलनो BPF दोलोखौ जिहेतु दा जोंना सरकारबो गैया मोजां मोननानै जयनिं जाफैदों बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां लक्ष्य होननानै जोङो आसा खालामदों आरो आंनिया जमदुवारनि माखासे भिडिअ होनायानो जोबाखै दाबो गोबां दंबावो बेबायदिनो माने जमदुवारनि BPFनि मिटिङावहाय UPPL, BJP, GSP बे मोनथाम दोलोनि मानसिफ्रा BPF दोलोआवहाय जइन जानायखौ नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय नुखादों अब्लाबो आं दिनैहाय माने नैबे आपडेटखौनो होनो सानबावबाय जे दिनफ्रा ओरैबायदि गरमजों लोगोसे ओरैबायदि मानसिफ्रा बेमार आजारजों बुंफबनाय जादों हस्पिटालाव न'आव बेफोरबायदि आरोखि आगोर मोनाखै गरमनि गेजेरजों गरमानो 39 सेलसियास ओरैबायदि जादों आरोखि दायो लोगोफोर बोथोरा गरमखाय राजनितिकनि जि पलिटिकेलनि जि बार बेबो गरम आरो बोथोराबो गरम दायो लोगोफोर बे राजनितिकनि बारा जाहैबाय जे सावरायनायाथ' मथा-मथि सावरायबाय थादों नाथाय सावरायनाया जाबाय थायोब्लाबो दिनैहाय माने UPPL आरो BPF बे मोननै दोलोजोंहाय गोरोबनो हानाया जोबोद सोमोनांथाव गोरोबो ना गोरोबा माने उननिसो खोथासै नाथाय गोरोबनायाथ' बहायनि माने दिनैहाय माने UPPLआ गावसोर दायो माने सरकाराव थानायखाय गावसोरनि खोथा बायदि सोलियाब्ला आरो ओरैहाय माने BPF जि मुरबि हाग्रामा महिलारि बेबोथ' माने राजखान्थिनि मोनसे सासे किं मेकार बिथाङाबोथ' ओरैहाय मास्टार माइन्ड होननानै बुंनांगोन गोरों मानसि आन्दलन खालामनानैहाय बिथाङा BTCखौहाय लाबोनाय सासे मानसि सासे बेक्तिसो गोबां बेबायदि माने एक्सपिरियेन्सफोर दङ नलेजफोर दङ आइडियासफोर दङ बिथाङा आन्दलन खालामनानै BTC लाबोनानैहाय गोबां डेभेलपमेन्ट खालामदों BTC एरियायावहाय नाथाय दिनैहाय प्रमद बर' सारनि जि सरकार बिथांनि सरकारा जेबो मावनो हायाखै होननानै दिनै पाब्लिकफ्रा बा रायजो राजाफ्रा बुंसोगारनायखौ दिनैहाय माने ससियेल मिडियायावहाय नुनो मोनबाय थानाय जादों आरो दुंहाव थासारिबो जानाय जादों प्रमद बर' सरकारनि दैदेननाया ओरैबायदि माने गुलाय गुजाय उगुल थुगुल गोदाव सोराव बेफोरबायदि आरोखि रायजो राजाफ्रा दिनैहाय हास्थायदों मोजां सरकार नांगौ मोजां खुंथाय नांगौ नाथाय दिनैहाय माने मोजां खुंथायखौनो दिनैहाय माने पाब्लिकफ्रा मोननो हायाखै आरो दिनैहाय माने जोबजानाय मानसिफोरखौ दिनैहाय माने ex-NDA-फोरखौनो माने बिथाङा सख'वाखै आरो सख'नोबो हायाखै आरो सख'नायनि माखासे लाइनफोरबो बिथाङा लायाखै बिथाङा बुंदोंसो माने रायलायगासिनो दं नाथाय रायलायगासिनो दंबान होननानै बुङो नाथाय दिनै माने दासिमबो गनायनि जेबो बेबस्था गैया सख'नायनि दिनै लोगोफोर जमदुवार खासियाबारि होननाय जायगायावहाय बेफोरबायदि माने UPPL, BJP, BPF UPPL, BJP आरो GSP बे मोनथाम पार्टिनि मानसिफ्रा दिनै सरकार गैयाब्लाबो BPFजोंनो आखाइ हमफैनो गोनां जादों मानो होननानै बुङोब्ला दिनै पाब्लिकफ्रा बेबायदिनो हास्थायदों गोजोन थासारि गोजोन आरो सान्थि आरो मिलायनाय आरो जौगानाय बेखौसो दिनैहाय माने पाब्लिकफ्रा
रायजो राजाफ्रा हास्थायदों आरो दायो नोंथांमोना नैबे 6000 जन जयनिं जानाय माखासे जाय दिनै BSUनि आफादगिरि बिथां ब्रादारनि बुंनाय माखासे बिबुंथिखौ नोंथांमोना नायनांदो हामबायसै थेंक इउ चेनेलावहाय गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो ओमफ्राय मोजां मोनबायब्ला अन्नानैहाय कमेन्ट खालामदो हामबायसै थेंक इउ बेयाव हाग्रामा महिलारि सारनि नुजाथिनायाव आरो BPF दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव जयनिं जाफैयो 6000निबो बारा गुबुन दोलोनि मावथिफोरा आरो जों आसा खालामदों जिहेतु रायजो राजाफ्रा दा इलेक्सन खाथियावनो सफैयाखै बेसेबांबा गोबाव दंबावो 4-5 माससो बे इलेक्सन जानायनि आगोलनो BPF दोलोखौ जिहेतु दा जोंना सरकारबो गैया मोजां मोननानै जयनिं जाफैदों बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां लक्ष्य होननानै जोङो आसा खालामदों आरो बाहाय BPF दोलोनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसे जोंबो BSUनि तरफनिफ्राय नुजाफैनानै जाय बिथांमोनहा BPF दोलोखौ मोजां मोननानै दिनै हाग्रामा महिलारि सारनि मानगोनां BPFनि आफादगिरि बिथांनि नुजाथिनायाव जयेन जाफैदों जोंबो बिथांमोनखौ गांसे गांसे आर'नाइ सोनानै बरायदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि हेफाजाबजों जमदुवाराव एबारबो 2025आव जानो गोनां जिथु BTCनि बिसायख'थि बेहाय जोङो बिराद मोजाङै जाफुंसारनो हागोन बा देरहासार जानो हागोन जों बेखौ आसा खालामदों आरो दिनैनि जयनिं जानाय हाबाफारियानो जोंनि BTC इलेक्सननि थाखाय BPF दोलोनि जानाखि मावनाय खामानि बेयो आराम्भ जाबाय होननानै जोङो घोषणा खालामनो हायो बेनिफ्रायनो गुबुन गुबुन समस्थियाव जयनिं हाबाफारिया जालांबाय थासिगोन आरो जोङो आसा खालामदों जेबायदि रायजो राजाफोरनि दानि गभर्नमेन्टनि सायाव खुद्रिनाय बिथांमोना इलेक्सननि आगोल जा खोथा होदोंमोन रायजो राजानो मावना होनो थाखाय बेफोरखौ मावनो हायैनि साख्रि बाख्रिनि समस्या समाधान खालामनो हायै जोंनि शिक्षा बेबस्था बा जोंनि गुबुन गुबुन थिकादारफोरनि समस्या BTC ओनसोलनि जानाखि रायजो राजाफोर दा गोबां जेंनायाव भुगिनांनानै दं बैफोर जेंनाफोरखौ समस्याफोरखौ दानि सरकारा प्रमद बर' मानगोनां BTCनि चिफ बिथांनि दैदेननाय जानाखि सरकार बे सरकारा समाधान खालामना होनो हायैनि रायजो राजाफ्रा गोबां खुद्रिनाय रागा जोंनाय अबस्थायाव दङ आरो बिथांमोना जोंखौ समस्ति लायै समस्ति जयनिं जानो थाखाय खावलायहरबाय थानायखौ जों मोनदों आरो बिथांमोनखौ बेबायदिनो जायगा लायै जायगा जयनिं हाबाफारिनि गेजेरजों जोंनि BPF दोलोआव जयेन खालामनाय जागोन आरो जोंनि दला फैबाय थानाय समाव सक्तिशालि रुपाव BTC इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनानै जों देरहागोन जों बेखौ आसा खालामदों।